Jai Gur Khali. माने सोनु केमफ्राइजोंहाय माने माबा लाभ स्ट'रिफोर दंमोन नामा? जों सानैमोन गोदो दालाय मुलि खालामनायाव मोजां मोनलायखायोमोन ना। मोजां मोनलायनायावहाय माने बेबायदि मोजां मोनलायनाया गोदोनि जोबखादों थारमाने आंबो न'खर संसार दं बेयाबो न'खर संसार सिफायलायनो सानाखै आरो मोजां मोननाया सिगाङावनो थानो साननानै जोङो बिदि खारलायलायाखैबो नङाबा जों थाखा फैसा गोनां मानसि दानो लण्डनावबो सिंगापुरावबो साननानै थाहैनो हायो माथो। जों थारमाने बेबायदि खामानिखौ मावाखै आरो ना थारमाने बेबो आं न'खरखौ बरबाद खालामजानो बादों आंबो खालामजानो बादों बेबायदि आरो जों गोसोआ मिलायलायना थादों आरो खिन्थु मोजां मोननाया मोजां मोनबाय आरो एकदम खालामबायदि मोजां मोनबानो मिथिखायो नोङो बोरै बोरै जायो आजिखालि बेनो आरो आदसा लोगोफोर जोंहाथ' नैबे रन्जय ब्रह्मनि कल रेकर्डखौ खोनाखाबाय ओमफ्राय जाथाया बोरै जामारनाय बेखौथ' मिथिजोब्बायना गासिबो नै ओमफ्राय सिंगापुरावसो लांनायनि खोथा दंबावोसोमोन एसे बोरैबा रायलायदों दे खिन्थु ओमफ्राय बयबोथ' मिथिजोब्बाय जाथाया जामारदों ओमफ्राय गोसोलायमारोमोन आरो सिगांहाय बिसोरो ओमफ्राय बेहाबो संसार जानाय बेहाबो संसार जानाय गथ' गथाय बिसि फिसाय दंखाजोबो ओमफ्राय सानैनि गेजेराव बुजा-बुजि खालामनानै समाधान खालामनानै ब्रेकआप जाफिनदों आरो बिसोरो लोंनानै जानानै जाहैमारदों आरो घटनाफ्रा एसे ओमफ्राय बिसिनाथ' जानानै थांखाबाय नै आरो भाइरालबो आरो मिथिजोबखाबाय बयबो फ्राय मानसिफ्रानो ओमफ्राय बे कल रेकर्डखौ खोनायाखै जादोंमोन खोनायाखैबो जानो हागौमोन ओमफ्राय जोंहा आरो मैयाहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसना गथ' सिख्ला आरो बेंगलराव बांगाल हौवाजों लाना फैना खारनाय बेखौ हमनो मोन्दों ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननिफ्राय पस्ट होदोंमोन मैयाहाय ओमफ्राय बेखौनो आं जास्ट क्लिप होना होनि नोंसोरबो नायलांबानो जाबाय रायजोफोर दा फुंनि 4:30 जाबाय नै जोंनि BBW टिम दङ इमिडियेटलि जों एक्सन खालामदों सासे जोंनि बर' आइजो गथ' आरो बांगाल हौवासा उन्दै गथ' दा बेफोरबायदिया बाहेरायाव फैनानै माबायदि गोदाव सोराव जाफैदों माबायदि जेनेबा बेबायदि फैदों बेबायदि नाबालाब गथ'फोर माबोरै बाहेर जायगायाव फैनानै बेबायदि सासे एकदम गथ' बेबो बर' जाथिबा बेलेग खोथामोन गुबुन हारि गुबुन हारि दा बेफोरबायदि बाहेर जायगायाव फैनानै बेबायदि सासे बांगाल गथ'जों मुस्लिम माबानि दुब्रिनि दा बे गथ'जों फैनानै बे बाहायाव गोदाव सोराव जाफैदों दा बेफोरनि जबाबदारिया सोर दायथ'आ सोर बिमा बिफानि ना समाजनि मेनानो बिमा बिफा दायथ'आ बिमा बिफानि मोनदै खिन्थु जोबोद गोरोन्थि जादों बे गुबुन जायगायाव फैनानै बेबायदि सासे उन्दै गथ'आ दिनै गुबुन हारिनि जेरै जेबो मिथिया बिसोरो गावसिनि कालसारखौ संसारखौ जेबो मिथिया आगानसेबो मिथिया दिनै गुबुन हारिनि बांगालनि दिनै दुब्रिनि गथ'आ दुब्रि डिस्ट्रिक्टनि बेजों फैफानानै जोंनि बर' लाइमोन बर' हिन्जावसाया दिनै बर' बांगाल हारिनि माफ्ला गानदों गासिबो ड्रेसखौ गानजोबदों बांसिन उनाव खोन्थागोन रायजोफोर नायबाय था जोंनि BBW टिमा हर लाबाबो थांनानै दिनै जों रेस्किउ खालामदों हरनि समाव जों उन्दुनाय गैया जों इमिडियेटलि खोनानाय लोगो मिथिनाय लोगो जोङो बे जायगासिम थांनानै जों रेस्किउ खालामनानै जों अफिसाव लाबोनानै दंफैयो दा जों माखासे भिडिअखौ जों खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था रायजोफोर बे समाव नायलांबायल' था नोंथांमोन বাইরে তাক কেনেকুৱা লগ পালে অনলাইন মানে কিহত ইনষ্টা মানে ইনষ্টাগ্ৰাম কিমান বছৰ হ'ল দুইজনে লগ পোৱাটো 7 মাহ তোমাৰ নামটো কি আব্দুল হান্নান ইসলাম গাঁওটো উটমারি হয় উটমারি ডিস্ট্রিক্ট ধুবুৰী না ঠিক আছে তোমাৰ বয়সটো কিমান হ'ল এতিয়া হোৱা নাই মাইনৰ আছে আচ্ছা ভণ্টি नोंना बुंलाय गामिखौ डिस्ट्रिक्ट खोन्था नाम खोन्था बिमा बिफानि नाम खोन्था नोंनि नाम खोन्था गामिया मा गामि सुबुनखाता डिस्ट्रिक्ट बाक्सा ओमफ्राय बिफानि नामा बिमानि नामा उसाराबा ओमफ्राय नोंना ओमफ्राय नोंसोर माबोरै लोगो मोननाय बेसे गोबाव जाखो
सात माससो जाबाय 7 माससो ओमफ्राय नोंसोरो बेंगलराव माबोरै फैनाय बे सासे सिख्ला फैदों खामानि मावनो होननानै स' रायजो राजा नोंथांमोन जोंहा गाव गावनि आदैमोन मादैमोन गाव गावनि गथ'खौ लानानै एसे साबधान थाबानो जाबाय मानोना ओरैबायदि कन्डिसना गाज्रि जाबाय जोंनि बड'लेण्ड हालाम बा बिटिआर बिटिसि हालामाव बारानिफ्राय बारा जाबाय बिदिनो दाबसे जायगायावबो नै दोनखारबोलायनाय लोंनाय जानाया बारा जाबाय मानोना कन्डिसना ओरैबायदि गाज्रि जाबाय बिनि थाखायनो जोंहा बिमा बिफाफ्रा एसे थाल लानांगोन दानि समस्याखौ नायोब्ला मानोना समस्याया ओरैबायदि गाज्रि जाबाय दोनखारलायनाय लांलायनाय आरो ओरैजाय थिकादारफोरनि हिन्जाव गदाय लानायसो आरो जोंहा नैबे बाजैमोननिसिमबो आं फंनैसो खोथा बाथ्रा बुंनो सानो जोंहा जायहा कन्ट्राक्ट मावो थाखा फैसा दं एभेलेबेल गाव गावनि हासबेन्डखौ बा हौवाखौ एसे सामलायनो नाजानाय दानिफ्रायनो थाल ला बिनिखायनो थाखा फैसा दं होननानै उरायहोजोबो बिसोरो आरो जोंहा नैबे सिख्लासा गथ'फ्राबो थाखा फैसानि लबाव ओरैबायदि बारसोमलाबायोना थाखा फैसानि लबाव आइफन गंसे होबानो नै बेफोरबायदि आइफन गंसे होबानो ओरैबायदि समझ रहे हो गलियो दानि गथ' सिख्लासाफ्रा ओमफ्राय बेफोरखौ थाल लानांगोन बिमा बिफाफ्रा बेनिखायनो एसे हुसियार जोंनि हारिया जोंनि सेफटि थानांगोन नङाबा सेफटि गैयाबा जोंहा ओरैबायदि आलाय सिलाय जालांगोन आदसा लोगोफोरा आरो आं बांद्राय गोलावबो बुंनो सानला ओमफ्राय जोंहा नैबे सनु केमफ्राया गावनि गोरोन्थिखौ मानिनानै ओमफ्राय निमाहाबो बिबाय बेनि भिडिअ क्लिपखौ नायलांदो आरामसे आरोबाव स' लोगोफोर बिदिबा आंनि बे भिडिअ क्लिपखौ होनानै नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो आरो जिथुखि दा भाइरेल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना जिथु भिडिअखौ भाइरेल खालामदों बे भिडिअआ लिकआ मबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो बबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा बबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै आङो दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर आं दा माने आं बे जायगायाव थालिया माने आं जिथु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना जोंनि अरुणाचलसो गोलैखायो आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आङो नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो आरो आं गावनि गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय गनायनानै लाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ' माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनानै खालामाखैमोन माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन आरो सोरबा गासैबो लोगोआथ' एसे थार नङा बे समाव माने मोनसे नङा मोनसे
बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैसोनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो दायखौ मावबाय जेथिया सैसोनोबो हानांगोन माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर